दिनै जरहाटआव थानाय बर' फरायसाफोर जाय फरायसाफोरा जरहाट मेडिकेल कलेज जरहाटआव थानाय एग्रिकालचार इउनिभार्सिटि काजिरङा इउनिभार्सिटि निस्ट बायदि बायदि कलेजफोराव फरायबाय थानाय गथ'फोरा ज' जानानै मोनसे फ्रेसार्स खुंदों। बेयाव फ्राय 200निफ्रायबो बांसिन फरायसुला फरायसुलिफोरा फरायगासिनो दं आरो बांगासिनो दङ। आवगोल बोसोरफोरनिफ्राय दा बांबोगासिनो दं आरो मोजाङै बिसोरो फ्रेसार्सखौ खुंनानै गाजा गोमजायै खुंदों आरो बयखौबो एनकारेज खालामदों जे बे फरायनायाव फरायबाय थानाय समाव सोरखौ बयखौबो सहाय होलायनायनि थाखाय बिसोरो मोनसे थांखि लादों आरो बयजोंबो सिनायथि जालायनानै बयखौबो माने एनकारेज खालामनायनि थाखाय बिसोर बे फ्रेसार्सनि गेजेरजों खावलायदोंबो आरो जोंखौबो बाहागो लानो थाखाय लेंहरदों। बे लेंहरनायनि थाखाय बिसोरखौ आं गोजोननाय बावहरबाय आरो बहुद जोंनि रिसार्च माने स्कलारफोरबो दङ, फोरोंगिरिफोरबो दङ। जेनाखि काजिरङा इउनिभार्सिटियाव डिन जानानै दं सासे जुगास बसुमतारी सार दङ, जाय एग्रिकालचार इउनिभार्सिटियाव दं सानै प्रफेसार, नेस्टआवबो दं साथाम प्रफेसार। बयजोंबो ज' जाजोबनानै माबायदि जों सोलोंथाइखौ लानानै जौगानो हायो आरो बे सोलोंथाइखौ लानानै जौगानायनि उनाव हारिनि थाखाय माबा मोनसे मावनो हायो बे खोथाफोरखौबो रायलायनाय जादों। मोनसे एनकारेजमेन्ट खालामनो हानाय मोनसे बिसोरो दिनै फ्रेसार्सआव बयबो जुथुमलायदों। बेनि थाखाय मोजां जादों आरो उनावबो बे मोनसे साक्सेस जाबाय थादों, बिदि जाबाय थादों आरो जोंबो बाहागो लाबाय थादों, सहाय होलायबाय थादों। बे खोथाखौनो आंबो बुंबाय, गोजोननाय थाबाय। खुलुमबाय। दिनै जोंनि जरहाट बड' गेट टुगेदार काम फ्रेशमेन ससियेल दिनै बे प्रग्राम लानाय जादों दिनै अनुराधा भवनाव जरहाटआव जिमान कलेजेस दं गटे स्टुडेन्टफोरखौ लानानै जोङो आरो सार्भिस हल्डारफोर सोरबाफोर बिजनेस मावनायफोर जों गासैखौबो ज' जानानै जों दिनै बे प्रग्रामखौ खुंनाय जादों आरो दिनैनि बे प्रग्रामाव जोंहा आलासि महरै नुजाफैदों तरणजन बसुमतारी सार, आसुनि फर्मार भाइस प्रेसिडेन्ट आरो ओरै प्रिन्सिपाल साइन्टिस्ट सारमोन दंमोन, ओरै निसनि आरो प्रफेसर बिभास बसुमतारी सार, स्कुल अफ बिजनेसनि डिन काजिरङा इउनिभार्सिटि आरो बेलेग बेलेग कलेजनिफ्राय एसिस्टेन्ट प्रफेसार्सफोर बेलेग बेलेग साख्रि मावो। जों बयबो दिनै ज' जानानै जों बोसोराव खनसे प्रग्रामखौ खुंनो सेस्था खालामो, बयखौबो लोगो मोनलायनाय, सिनियर्स गोदान स्टुडेन्टसफोर फैनाय, एसे सिनाखि जालायनाय बे हाबाफारिखौ जोङो लाबोबाय दं प्रति बोसोरे सिन्स 2009 सिन्स इस्टाब्लिशमेन्ट।